दैलां हाबबाय ओंखायनो दैलां हाबनायखायनो एवनानै लाबाय बिनिफ्राय जों आरो गायनोसै आरो नैबेनो जों फुलि लाबोबाय फुलिया बेनो दहाय बायनानै लाबोबाय बे दंफाङा जाहैबाय नर्थ इस्ट ओनसोलनि बेसेन गोसा बिफाङाव गोग्लैयो बेनो जाहैबाय अग्रु बेखौ बियो मोदोमनाय दङ सेन बानायो गोबां मुलि आरो गोबां सेन मोनामनाय थाव फुननाय सेन बायदिसिनायाव बाहायो ओंखायनो गोबां बेसेन गोनां दंफां बियो दा जों बेखौ गायगोन दा बिदिब्ला जों जागायनोसै गायनो जावग्लिखाबाय जों बेखौ हाया जों बेखौ गायनोसै अग्रु दंफां बियो अग्रु गोबां बेसेन गोसा दंफां जासिगोन ना थाम्फैबो गोबां दङ आं दहायनो होनखादोंना अखा हाबाय बारिबो जाबाय दंफां लाइफांबो दङ स्रां गुबुदुङा जायगाया बेनि थाखायनो गोबां थाम्फैबो दङ जों ओंखायनो हाखु दाखु गायबाय जाबायानोसै दैलां समाव एकमात्र दंफां गायनायखौ बांद्राय गिनाङा हाया जेब्लाबो थाजिमै थायो नाथाय बारासो जायो दैया बेनिखायनो दै लोमि जायगायाव जाबानो दै जमा थायि जाबानो दंफाङा आरामसे थाङो जेबो सिन्था खालामनाङा दानिया जों गायबाल' जानाय नङा जों बेरा होगोन एसे जों दिनै बेखौ टेम्परारि दिनैनि थाखाय जों बेजों दुमख'ना गालांसै एसे बेनिफ्राय नेक्स्टआव गाबोन हायो ना माला हायो जों बेखौ दुमफिनगोन दा जों बेखौ एसे जास्ट लाखिनायनि थाखायल' साननैसो लाखिनायनि थाखाय जों बेखौ गायनानै गालांसै साननै सानथामनि उनाव आरो बेरा होफिनगोन बेखौ जाबायानोसै नैबाहाय एबार गाम्बारि गायबाय हाय दिनै दंफां गायनाया मानि थाखाय गायदों नोंथांमोना बयबो निस्सय मिथिखाबाय दिनै 5 जुनआ जाबाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे माने बुहुमनां आबहावा सान दा बुहुमनां आबहावा सानाव जों मेनलि साफ्रोमबो मोनफ्रोमबो आफाद मोनफ्रोमबो अफिस मोनफ्रोमबो इनस्टिटिउट दा बेफोरो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे खौ फालिनाय जायो दा वर्ल्ड डे इनभाइरनमेन्ट फालिनायजों लोगोसे मा खालामो बयबो अराय एभारग्रिन लाखिनायनि थाखाय आबहावाखौ एभारग्रिन लाखिनायनि थाखाय जोङो दंफां गायनायखौ हाबाफारिखौ लायो मानोना दंफां लाइफां थाब्लासो वर्ल्डआनो सोमखोर जागोन वर्ल्डआ सोमखोर जायोब्लासो ग्लबेल वार्मिंनिफ्राय जों रैखा मोननो हागोन दा बिनि थाखायनो जों आबहावाखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय दंफां गायदों बेजों लोगोसे आं मोनसे सावरायनो लानो सानदों दा जोङो नोंगौ बेयो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव जों दंफां गायदों बेजों लोगोसे आं नैबेखौ मोनसे पइन्टखौ आं नोंथांमोन बयनिबो गेजेराव शेयार खालामनो हादों मानोना दंफां गायनाया जोंनि आबहावानि थाखायल' हेफाजाब होआ बेखौ जों बारा मोनदाङा नाथाय बिराद गिदिर हेफाजाब होयो नाथाय जों नुसारनाय होनोब्ला जों नों जाय दंफांखौ गायगोन बे दंफाङानो माखासे बोसोरनि उनावहायलागै देरनो हमगोन आरो बनावनो जा आरो बिनिफ्राय बायदिसिना न' बां लुनाय मानाय फार्निचार खालामनाय मानाय बेफोरबायदि हाबाफारियाव नोंनो बाहायफिनजोबनो हानाय जायो दा आं नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ हिसाबै आं देखायनो हादों आं दा जोंनि बाहाय 2 बिगा हा जानाय बागान दङ बारि दङ बाहायनो जोंहा आबाद मावो नै बाहायनो बेनो जाहैबाय मैथा बांगाल दं ओरैजाय जुखाम दं ओरैजाय थाइबें आरि बैसां दङ आरो दा नैबाहाय माखासे दंफां दङ बैसोरो गाम्बारि बिफां नैबे जिया दंफां आरो बै जाहैबाय गाम्बारि दंफां दङ ओमफ्राय बेवहाय माखासे फिसा थानायलाय बिनि बोसोरब्रैसो सिगां बाहाय गाम्बारि फांब्रै फांबा दानफैबाय आरो बैयाव नुहरदों बै गाम्बारि बैबो बे गाम्बारियावबो औवा सेरावबो गाम्बारि दंमोन बाहायबो गिदिर गाम्बारि दानफायनो मोनबाय आरो बेजों लोगोसे नैबे सोनाबथिंजाय दङ बेयाव बे थ्राय नुहुरनाय सिमा सेराव गायनाय बेबो बाहायबो गाम्बारि जोङो दानफायबाय खुब सम्भब बाहाय
15-20 दालसो गाम्बारि दानफायनाय जाबाय बाहाय बोसोर थांनाय 2014 मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिमनि गेजेराव बाहाय खमावनो 15निफ्राय 20 दालसो गाम्बारि दानफायनाय जाबाय। आरो दा नैबाव मोनसे दंफां दंबावो, बेनो जाहैबाय नैबेयो, नोंथांमोना नायनो हागोन। नैबे बे सिसुखा दंफां, बियो खुब खम 4.5 फुटनिफ्राय 5 फुट गोलाव जासिगोन बियो। बिनिफ्राय ओरैजाय गोलाव गोजौखौ देखायहर बिलाइसिम बिफांखौ नुजासिम। बेयो जाहैबाय सिसुखा दंफां। बेबो जेब्ला आं क्लास 5 ना 4आव फरायदोंमोन ना, जेब्ला आं क्लास 5 ना 4आव फरायदोंमोन, बे समाव आं गायनायमोन। दा फैयै फैनानै 25 बोसोरसो जाफैबाय बे दंफाङा। बे 25 बोसोरजों बेसेबां गिदिर देरबाय, अब्ला आं बेखौ दा हायोबाबो दा गोबां खामानि होसिगोन। दंफांखौ आंनो निजे गायदों आरो बेनिफ्रायनो जोंनो एथबां बैसो जायाखैबाबो जों बे समावनो जों बाहायफैफिननो हाबाय। दा ओंखायनो बे मोनसे प्रफिट। आं ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों। दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, थेवबो जों बिनि गेजेरजों प्रफिट हिसाबै गायोब्लाबो गाव हारसिंनो मुलाम्फा बेखौ मोननो हायो। दा आंबो बाहाय प्रुफ हिसाबै बिराद गोजोननाय मोन्दों, मानोना जोंनो दंफां गायदों, जोंनो बेखौ बाहायफैफिननो हादों। आरो दा गायनायखौबो जों आरोबाव जोंनि बे बैसो थाजासेयावनो जों मोनहैफिनबावनो हायो। अब्ला ओंखायनो नोंथांमोनाबो दंफां लाइफां गायनायखौ बानो नाङा, मानोना नोंनि भबिसतआव नांखागौ बेखौ। गोबां समावनो फार्निचारानो जा, न' लुनायानो जा, गोबां बायदिसिना बनावनो जा, फारफ्रोमबो बिथिङावनो। आरो बेनि अनगायैबो नोंनो गोनांथि गैयाबा नोङो बेखौ फाननानैबो मा खालामनो हायो, बेनिफ्राय नोङो रां आरजिनायनिबो नैबेनो दहाय आं बुंदोंमोन ना, 15निफ्राय 20 दालसो गाम्बारि दंफां दानदों होनदों। दा बेवहाय बेखौ बाहायनाया जाहैबाय नैबेहाय बाहायदों। खमावनो 1.5 2 लाखनि गेजेराव दंफां बाहायजादों बेवहाय। दंफां गायनायखौ बानो नाङा, आरो जेसेबां दंफां गायगोन एसेबां आबहावायाबो मोजां जागोन। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानाव बयबो फांसेबाबो दंफां गायदों। दा बे दंफां गायनायजोंल' जाया, जों दंफां गायनायजों लोगोसे दंफांखौ जों माबोरैहाय फेदेरनो हागोन, जाहाथे मोसौ मैसो बोरमा दाउ अमानिफ्राय जों माबोरैहाय रैखाथि होनो हागोन, बेखौ जों फार्स्टआव जों गिबियाव साननो गोनां। बेनिखायनो दंफांखौ गायनायल'जोंबो जाया, गायनायजों लोगोसे बेखौ बेरा दुमखन्नानै बेखौ जोथोन लानायासो गोबां साननो गोनां बाथ्रा। अब्लानो दंफाङा आराम थांगोन, नैबे आबहावायाबो गोग्गोयै लाखिनो हागोन। आरो बेजों लोगोसे जेब्ला गोग्गोयै लाखिनो हागोन, अब्लासो जों ग्लबेल वार्मिंनिफ्राय जोंखौ बासायनो हागोन, आरो लोगोसे गावखौनो जों बासायनानै लाखिनो हागोन। दा बिदिब्ला नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय। आरो बेजों लोगोसे मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे नोंथांमोना दिनैसिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक खालाम, शेयार खालाम, आरो भिडिअ माबायदि जानांगौमोन दा बिनि सोमोन्दैबो आरो गोबां साजेसन हिसाबैबो नोंथांमोना जाहाथे बेखौ कमेन्टआव लिरनानै फोरमायहरो, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै बेयाव अलाव थुना होयो। दा बिनि थाखाय आं बयखौबो खावलायबाय। दा बिदिबा गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। आरोबाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि गाहाम हामलायथिखौ जासिबावनानै भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।